गिलिथारलै साला फैसालि आयं मैगं फानफैदों औ आयं बेफोरखौ फानाब्ला न'खरानो सोलिनो खस्थ' जाथारो माथो सोरांलायबाय नालाय आथिङा मानलायबाय हाबाब जावैसो माथो दसेनो होख्लायथारबायलै जोबनोसैयानो माथो जौआन बैसोनि बोलोआनो खाराखैलै बेयावसो जाय सिख्लाखौ मोजां मोनो आंना आफायाबो बेखौनो मोजां मोनो कालार आरो मोनसे बाव कालार नै जाम्बाफोर खनसे मोनबावलायबाय नै कालार हरलायदो फैसाया एबारबो नै जावैसो फैसाया रांफोरखौ मोनदों होननानै हाला हुसा दाबाहायलै जावैसो रांफोरा बाहायनो गोरलै आरजिनो जोबोद गोब्राब बाहायनो रोङाब्ला न'खर सोलिनायाव उसुबिदा नुजाथियो